हेलो लोगोफोर गुड मर्निं दिनै आं मोनसे टपिक्सनि सायाव रायलायगोन बिटिआरनि सिइएम चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मिस्टार प्रमद बर' बिथांनि सायाव आं फंनैसो खोथा बुंनो सानदों लोगोफोर। बिथाङा जेब्ला बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंमोन वी वान्ट बड'लेण्ड नो रेस बिथाङा बिदि बुंदोंमोन। बे टाइमाव जेब्ला बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबाय थानाय समाव प्रमद बर' बिथाङा बुंदों रायजोफोरनि गेजेराव मिटिं खालामनाय टाइमाव बुंदों आं पार्सनेलि आङो बिटिसिनि चिफ इएम बा डिपुटि चिफ बेफोरबायदि जानानै आंनाव जेबो सिमां गैया लब गैया जेबो हप गैया होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय बिथाङा दिनै रायजोफोरखौ थगायनानै दिनै बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफ्ला बिथाङा चिफ बा इएम बा डिपुटि चिफ जानानै गल्डेन चान्सखौ नागिरनानै बिथाङा दिनै सिइएम जाबाय बिटिसिनि। बिथाङा दिनैहाय प्रमद बर'आ रायजोफोरखौ इसिबां लानानै रेल लामा जथेदोंमोन बबावबा गिदिर गिदिर मिटिं खालामदों पाब्लिकफोरखौ लानानै लेखा रोंनाय रोङि आनइडुकेटेड बा इडुकेटेड जिसिबां मेलेमजिबि मानसिफोर दङ लानानै बिथाङा मुभमेन्ट खालामदोंमोन बड'लेण्ड मुभमेन्ट स्ट्रागल खालामबाय थादोंमोन। नाथाय बिथाङा फैनानै दिनै बिथाङा बेफोरबायदि लास्ट जोबथा मुभमेन्टआव बिथाङा बर' हारिखौ थगायनानै बिथाङा गावहा चिफ जानायनि सिमां दंखायोमोन नालाय लोगोफोर जोंखौ बर' हारिखौ थगायनानै बिथाङा दिनै बेबायदि खालामबाय। बड'लेण्ड मुभमेन्टखौ बिथाङा स्टप खालामथ'नानै बिटिआर एग्रिमेन्ट खालामबाय पिस एकर्ड खालामबाय। नाथाय जुदि बिथाङा पिस एकर्ड खालामदोंबा दिनै जोंनि अल बिटिआरआव मोनब्रै डिस्ट्रिक्टआव दासिमबो मानो सेटिसफाइ जायाखै बर'नि जिसिबां साननो गोरों लेखा गोरों जाम्बा जाम्बि मानसिफोरा मानो दिनैसिम पिस एकर्डखौ मानो एक्सेप्ट खालामनानै लानो हायाखै मिस्टार? नोंथाङा एसे साननानै नायदो जायनि जाहोनाव मानसिफोरनि गोसोआव नोंथांखौ गाज्रि मोननाया सोमजिदों प्रमद बर' नोंथां। आरो नोंथाङा बुंबाय थायो ससियेल मिडियायाव 17 बोसोराव बिपिएफआ जेबो खामानि मावाखै जाजोब्बाय गारि गिदिर गिदिरल' बायदों बिल्डिं न' अबावबा माबा माबि हेन टेन बायजोब्बाय बेफोरबायदिल' बिथाङा बुंनानै क्रिटिसाइज खालामगासिनो दङ माने रिउमार खालामगासिनो दङ नोंथां प्रमद बर'आ। आरो नोंथाङा जुदि बिटिसि गभर्नमेन्टनि खामानि बिटिसि सरकारनि खामानि मावनायखौ नोंथाङा नुवाब्ला खानाजों मेगन खाना। आरो नोंथाङा दा दिनै बे बिटिसि सरकार मावनाय लामाजोंनो नोंथाङा दिनै साइरेन दामै दामै अबावबा लामाजों थांनानै अबावबा गामियाव फिथा हास'हैनाय माबा गोदान इस्टाब्लिशमेन्ट खालामनाय फाउन्डेसन खालामनाय नोंथाङा बेबायदि साइरेन दामै दामै बिटिसि सरकार बानायनाय लामाजोंनो नोंथाङा थांगासिनो दङ प्रमद बर' नोंथां। नोंथाङा एसे लाजिनांगौ बेबायदि बुंनो 17 बोसोराव जाख्ल'जोब्बाय जेबो खामानि मावाखै जेबो डेभेलप जायाखै जेबो उन्नति जायाखै होननानै नोंथाङा बुंदों। बिनिखायनो आङो एसे नोंथांखौ बुंनाय जादों मिस्टार सिइएम प्रमद बर' नोंथां। नोंथाङा डाइरेक्टलि बुंदों क्रिटिसाइज खालामदों जायाखै मायाखै बेफोरबायदि खोथा बुंदों। जायाखैब्ला नोंथाङालाय माजोंथो बबे लामाजोंथो थांलाय फैलाय खालामदों? इसिबां माने अल बिटिआरआव गासिबो ए टु जेड जाजोबनांगौ बेथ' खोथा नङाना प्रमद बर'। जाखिनि मेन बुस्थु इम्पर्टेन्ट बेखौसो बानायगोन ना नङा होमबा प्रमद बर' नोंथां? माने नोंथाङा सानदों अल बिटिआरआव जिसिबां गामि गोथौ माने आनसिभिलाइज माने जौगानाय गैयै जायगा जायखौ होनो रिमट भिलेज बेफोरावबो ए टु जेड बिथांनि बायदिबा खामानि मावनांगौ 17 बोसोराव गारि गिदिर बायनाय मानाय बेफोरखौ गारनानै लामा दालां बानाय गरिब गुन्द्राफोरनो राननानै हो बयनोबो समान मोनथाय हो बयहाबो समान मोनथाय थायो बयबो डेम'क्रेसि कान्ट्रियाव बयहाबो गावनि अन माने राइट्स थायो डेम'क्रेसि कान्ट्रियाव। बिथाङा बिदि बुङै बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबोबाय थादोंमोन। मा नोंथाङा दिनै डेम'क्रेसि कान्ट्रियाव गावनिल' बेनिफिटनि थाखाय खामानि मावनानै दिनै बिथाङा सिइएम जानानै गोजोननाय मोनबाय नामा? पाब्लिकफोरखौ लायै रेल लामा जथेनाय मानाय नोंथांनि खोथा बुंनाय नो बड'लेण्ड नो रेस वी वान्ट बड'लेण्ड बेफोरबायदि खोथाया अबाव थांखो? जेब्लासिम बड'लेण्ड मोना कन्टिनिउवासलि आङो मुभमेन्ट खालामबाय थागोन पाब्लिकफोरखौ लानानै आंनाव जेबो सिमां गैया गिदिर मानसि जानायनि बा सिइएम डिपुटि चिफ आरो इएम एमसिएलए मेम्बार टेम्बार एटसेट्रा जेबो जानायनि आंनाव सिमां गैया। नोंथां प्रमद बर'आ बिदि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबाय थानाय समाव अबावबा मिटिं खालामनाय अबावबा गिदिर मिटिङाव नोंथाङा स्पिच होनानै बुंदोंमोन प्रमद बर' नोंथां। जायनि जाहोनाव नोंथांनि खोथा बुंनायफ्रा हिस्टरि रिपिट इटसेल्फ होननाय खोथाया ओंखारबाय प्रमद बर' नोंथां। जायनि जाहोनाव नोंथांखौ दिनै जायफोर बिथांमोना साननो गोरों बा बुजिनो गोरों बिथांमोना नोंनि माखासे खामानि मावनाय सिगां बड'लेण्ड मुभमेन्टआव
जाखिनि खामानि मावबोदोंमोन आरो दा नैबे प्रेजेन्ट सिटुएसनखौ लानानै नोंथांखौ ससियेल मिडियायाव मेगन जोंनानै बयबो बखिनो हमदों प्रमद बर' नोंथाङा ओंखायनो एसे सानाजासे खोथाखौ बुंनाया नोंथाङा ओंथि गैयै खोथा बुंनाया नोंथांनाबो गोर जायो प्रमद बर' नोंथां। ओंखायनो नोंथाङा जानला मानला बिदि खोथा बुंनायखौ गारदो। 17 बोसोराव जाजोब्बाय माजोब्बाय बेफोरबायदि खोथा बुंनायखौ गारदो प्रमद बर' नोंथां। जायनि थाखाय नोंथाङा इसिबां कमिटमेन्ट होनाय खामानिखौ नोंथाङा मावबोनो हायाखै, बिनि थाखायबो नोंथांखौ बहुत गाज्रि मोनबाय आरो नोंथांनि बेकग्राउन्डआ गाज्रि जाबोबाय प्रमद बर' नोंथां। बिनिखायनो आरो नोंथां प्रमद बर'खौ आं फंनैसो खोथा बुंनो सानबावदों। जेब्ला माने नोंथांमोना पिस एकर्ड खालामदोंमोन दिल्लीयाव थांनानै, बे टाइमनिफ्राय पिस एकर्ड जाखांनायनि उनाव दा 9 मास बा बोसोरसे 1 इयार थांबाय, दासिमबो नोंथांमोना जेबो खामानि मावनो हायाखै। फिसा फिसा खामानि बा अबेबा फाउन्डेसन खालामनाय, एक्सटेनसन खालामनाय बा अबेबा मोनसे बुस्थुखौ गोजाम खामानिखौ एक्सपानसन खालामनानै नोंथांमोना फाउन्डेसन खालामनाय बा फिथा हास'नाय बेबायदि खामानिखौ मावदों आरो नोंथांमोना 4 इयार्सआव जेबो खामानि मावनो हाया। आं बेखौ रोखा बुङो। जेसेबां बे बिटिआर एकर्डआव लिरनाय दङ, मेनिफेस्ट'आव दङ, नोंथांमोना मावनो हानाय नङा। डाइरेक्ट आं 100% बेखौ रोखाखा मावनो हानाय नङा प्रमद बर' नोंथां। ओंखायनो सिरि मावदो जाखौ हायो नोंथांमोना। इसिबां माने बिदि खोथा बुंलाबाय थानो नांला आरोना। स' होमबासो खामानिखौ फिसा जाखिनाय नोंथांमोना मावनानै एसे माबादो। आरो आङो मोनसे खोथा बुंनो सानबावदों। बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव बिथांमोना दिनै बिटिआर मोनबाय, उमुक मोनबाय होननानै पाब्लिकफोरनो खोन्थाबाय, ससियेल मिडियायाव लिरबाय। नाथाय दिनैसिमबो मानो अबेबा सरकारि खामानि मावनाय बा अबेबा जिखुनु खामानियानो जाया मानो नोंथांमोनहा मानो बिटिआरनि रेकर्डखौ दासिमबो देखायनो हायाखै? मानो दासिमबो बिटिसि लिरो नोंथांमोनहा? दासिमबो मानो बिटिसि लिरो? नोंथांमोना दि इसिबां क्रिटिसाइज खालामदों बे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया 17 बोसोर इसिबां खामानि मावदों, नोंथांमोना मावनो हानाय नङा। आरो बिपिएफ सरकारनि दैदेननायावनो दिनै बिटिसि मोनबाय। नोंथांमोना बे बिटिसियावनो दिनै बिटिआर एग्रिमेन्ट खालामफ्लानानै दिनै गल्डेन चान्स मोनबाय बा सिएम डिपुटि चिफ माबा माबि जानायनि। जुदि बिटिसि गैयामोनब्ला, बिपिएफ सरकारा गोदोनिफ्राय जुदि खामानि मावबोनानै बिटिसि लाबोआमोनब्ला, नोंथांमोनालाय बबे जायगायावथो इलेक्सन गेलेगौमोन? बबे जायगायाव गेलेनो नोंथांमोना साफा केन्डिडेट, इलेक्टेड केन्डिडेट जागौमोन? सोरबा इएम, सोरबा एमसिएलए, सोरबा सिइएम जागौमोन। बबे जायगायाव जागौमोन नोंथांमोना? एसेथ' रेसपेक्ट थानांगौ। नोंथांमोना बिदि ससियेल मिडियायाव जानला मानला बुंबा जाया। आरो नोंथांमोननि जासिबां माने दैदेनगिरिफोर लिडारफोर दं पिपल पार्टिनि, नोंथांमोना एसे सेमलेस, जायनि जाहोनाव ससियेल मिडियायाव गोदाव सोराव बुंबाय थानायाव नोंथांमोनखौ गाज्रि मोनदों। आरो बे राकेश ब्रह्म नोंथांखौबो आं फंनैसो खोथा बुंनो सानबावदों। नोंथाङा सासे सेमलेस थिफुदला मानसि, जेखौनो सानो बेखौनो बुङो। एसे स्टाडि खालामनानै एसे साननानै बुंदो नोंथां। मानो होननानै बुङोब्ला बयबो नोंथांनि सायाव गाज्रि मोननायखौ फोरमायदों। नोंथाङा जानला मानला खोथा बुङो। स' लोगोफोर, जायफोरा नायनानै भिडिअखौ मोजां मोनदों, मटिभेट जादों, उइलिंनेस जादों, बिथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नाय उइदाउट स्किप। आरो जायफ्रा मोजां मोनाखै भिडिअखौबो दानाय, लाइकबो दाहो आरो डिसलाइक हो हाजासे। आरो जायफोर बिथांमोना नायनानै उइलिंनेस जादों, मोजां मोनदों, नायबाय थानो मटिभेट जायो, बिथांमोना अननानै काइन्डलि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा नोंथांमोना गोदान आपडेटखौ मोननो हायो। बिनि थाखायनो आं बयखौबो बुंबाय लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बाहायनो जोब्बाय लोगोफोर। आरो नेक्स्ट टाइमाव गोदान भिडिअ बानायबा लोगो मोनबागोन। सी इउ, बाय, थेंक इउ।